दिनै गुजरात विधानसभा आरो हिमाचल प्रदेश विधानसभा बिसायख'थिनि भट साननायनि फिथाइखौ फोसावना होबाय। दिनै भट साननायनि फिथाइ बायदियै गुजरात रायजोआव फिन खुंथाय गोहोनि सरकाराव फैफिनबाय बिजेपि दोलोआ। गुजरात विधानसभा बिसायख'थिनि गासै 182 मासिनि भट साननाया फुंनि समनिफ्रायनो सोलिनायनि रिजाल्टआव बिजेपि दोलोआ गोबां मासिफोरखौ देरहानो हायो। गासै 182 मासिनि गेजेराव बिजेपि दोलोआ भट साननाय जोबथा समसिम 152 मासिफोरखौ देरहायो। अदेबानि बिजेपि दोलोआ गुजरात रायजोआव फिन सरकारखौ दाफुंनाया रोखा जाबाय। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि नखर सहर गुजरात रायजोआव फिन बिजेपि दोलोआ खुंथाय गोहोखौ दखलाव लानो हाफिननायजों दोलोनि दैदेनगिरि आरो मावफारियाफोरा गोबां रंजाखांनाय फोरमायदों। गुबुन फारसेथिं कंग्रेस दोलोआ बे खेबावबो गुजरातआव मिजिंथिनाय बायदि मासिखौ देरहानो हायाखिसै। कंग्रेसआ मोन 17 मासिखौल' देरहानो हायो। फारसेथिं बिसायख'थिनि समाव गिदिर बाथ्रा बुंनाय अरविंद केजरीवालनि दैदेननाय आम आदमी पार्टीआबो मोन 5 मासिखौल' देरहानायजों गोजोन नाङो। गुबुन फारसेथिं हिमाचल प्रदेशआव कंग्रेस दोलोआ फिन खुंथाय गोहोखौ दखलाव लाफिननो हादों। कंग्रेसआ दिनै भट साननायनि फिथाइयाव मोन 39 मासि आरो बिजेपि दोलोआ मोन 26 मासिखौ देरहानो हायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।